Hello guys, खुलुमबाय, good morning. आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय। आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङैनो दङ। लोगोसे बैसागु बोथोराबो सौफैबाय आरोना। इनिफ्राय बयबो बैसागु रंजालि बैसागु बोथोरनि थाखाय गोसोआ बयबो खुसि आरो बयबो मोजाङै दङ होननानै आं आसा खालामहरबाय। इनिफ्राय आंनियाथ' माने एसे गाज्रिमोन आरोना, माने रानिया जोंहाना एसे लोमजादोंमोन आरोना, दायो हामबाय डक्टरनाव लांनानै। इनिफ्राय दायो फुं नालाय, इनिफ्राय रानिया सिखारथ'वाखै, उन्दुनानै दङ। इनिफ्राय आङो दायो एसे ब्लग लानोसै होनना सानबाय आरोना। रानि सिखारथ'यैयावनो आं दिनैहाय माने एसे ब्लग लानानै मा मावलांनाय जायो नायलांबाय थादो। इनिफ्राय दायो आं मावना लाग्रोनोसै आरोना। थौदो बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो। दाउनो आदार होग्रोना लानोसै आरोना आङो। नै फिसा फिसा दाउ गोरलै मैयासो ओंखारनाय। दायो आङो माने नैबेयावहाय हा जावग्लिनाय दं आरो ना, मैगं फोनायाव। इनिफ्राय माने फाथो मैगं आरो मैथा फोगोन जावग्लिखानाय आरो इयाव। फाथो बेगर फोनो नागिरनाया आंनिया माबा रानियाबो सिखारबाय। दानिया बेगरा सासायावनो थाबाय नालाय, खदालजों एसे जावना होनोसै। रानिया खिफिलायबाय नामा? रानि गावखौ नुफिनलाय गावखौ। साहा फुदुंबाय नै लोंनो थाखाय। बेनिफ्राय नैयाव ओंखाम जानखाबाय आरो फुङावनो। फाथो मैगं सायनि। इयाव आलुआबो दरनै दरथामल' आंनि आरोना इयो। आं फाथो मोनजाया नालाय, माने आलु संनो नागिरदों। जि सुनोसै आङो, नै जि सुग्रायाव फैबाय आरो दानिया। बेनिफ्राय नै जि माखाखौ लाजोबखाबाय आङो। नै बे जिखौ सुजोबनोसै आरो आङो। लोगोफोर दायो आङो जिफोरखौहाय सुखांजोबनानैबो लामबावबाय आरो नै लामनानै दोनजोबबाय। नैथिंबो दङ सुखांजोबबाय आरो।
नै ओरैजायबो दङ दान्दाथिंजाय ओइथिंबो सुजोब्बाय आरो आंना गासिखौबो सुखांनानै लामजोब्बाय Babu. Hello नै लोगोफोर दुगैखांनानै फिसाफोरजों गेलेलायबाय आरो ओमफ्राय नै गेलेदों रानिया गेलेगासिनो दङ रानिखौहाय दिनै थुखैयासै आरो आङो दिनैसो लोमजानाया हामजेनदों नालाय गगा मोननायाबो बारा हामाखै नालाय ओमफ्राय दिनै दोनथ'बाय थाथा गाबोनसो थुखैनोसै ना नोंखौ दादा आरो अबाव नुदों दादाखौ ओइयाव दादाया ओइनि नुदों थांनो 하얀 거 여우는 타는 아 दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो बाय बाय सना